हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नै दिनै सानडे आङो ब्लगखौहाय फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामदों गारमाया एसे थसेब जानानै दङ आरो ओरैनोबाबो फुं टाइमाव एसे थसेब जायो आंना ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो बाहेरनि भिउखौ एसे देखायनि माबायदि जानानै दङ खुवाजों नै एकदम खुवाजोब दा फुंनि 8टा जाबावबाय थेवबो नै एसेबो स्रां जायाखै स्रां जागोन ना जालाथाय दिनै साहा लोंसै दसेनो गुसु जायो थान्दा नालाय गुसु जाहांबाय फिथा लावदुम सोर सोर गोथाव मोनो आं खिन्थु गोथाव मोनो दाबायदियावहाय गोजां बोथोराव जानो आरोना फुं टाइमाव बोरो आबैयालाय आबै फैद' साहा लोंसै फैदो खोमसिथार नैबेना रुमा बारियाव फैदों आं दायो नै जोंना मैगङा माला मोनजाबावनांगौथाय कफिया इसे दासो फिसा फिसा जाहांबाय नै मुला लांफैदों आं मुला खाजि जानो नै बारा गिदिर गिदिर थाङाखै हासार होदोंबाबो मानो बेबायदि जाखोथाय हासार गैयै टाइप जाबाय नै बारा देरासै बेदरानो थाङाखै नै दाउआ सेस खालामजोब्बाय नै नैबेयाव बेसर फोदोंमोन दोंसेबो गैला सेस जाजोब्बाय नायलाय नै मटरखौबो सेस होथेनायबो जायासै नालाय बेवहाय नेट ओंखायनो नै ओरैनोथ' बारा जेबो गायखायाखै बेसर गायदोंमोन दाउआनो जाजोब्बाय ओमफ्राय मटराबो सेस दाउआनो खेबस'जोब्बाय सामब्राम बिलाइ मुला सानसौबायबो सान्दुंबो दुंबाय दायो सानजौफुनि ओंखाम संनांसिगौ आरोना ओंखामजों दालि मोनखाबाय दा खालि दाउ लाबोदों दाउजों आलुजों एवनोसै आङो आलुजों दाउजों एवसै बे मुला खानानै लाबोदोंमोन आङो बे मुलानि बिलाइखौ गारनानै लाखानोसै आङो अमानो होगोन अमा दङ अमाया जायो अमानो हैसै अमाया जा मोजां जायो मैगंनि बिलाइफोरखौ मोजां जाथारो जोंना नै जोंना अमाया नै मोदोमखौनो थिखोनो हाला नै जा गिदिर जाबाय
मानै दंमोन मानैयावहाय मासेखौ दाख्लैहाय फानहरबाय दा बे मासेल'सै ओमफ्रायो औ मासे फिसा दंबावो बेखौहाय गिदिरजों दोनफायाखै आरोना आदार सेख'लायो होननानैहाय बै साइडथिंहाय दोनदों नै गिदिरथारसै सिबाय मोदोमखौनो थिखोनो हाला बेखौबो बिमाजों आंजोंनो लाबोदोंमोन बिखुनजोजों आंजों नै थायहांबाय माने बिबारा एसे बारखानायमोन ना ओंखायनो थाब थायबाय आरो नै बेबो फांसे औ बे गैया जायासै ओमफ्राय नैबेयावबो थफिबाय माने फिथाइ थायहांबाय आरो फिसा ओमफ्राय नैबेयाव फांसे दंबावो नै हानांलायलायबाय बेखौ टाबावसो गायनो सानदोंमोन जायासै बेयाव गायफैग्रोबाय बाबाया नै जोंना हांसो राजाया मानै ओमफ्राय हांसो मा होनो बिदिखौ हांसो पाथि ना मा होनोथाय बिदिया माबेसेमोनथाय मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा हनै मासेया गगासिनो बेलाय एन्जर खुरजोब्बाय नै गुदुं जाजोब्बाय जेबो गैया एबार गायनायानो जायासै बारा गोजांदों मा गोजांदों नामा गोजांदोंनो नै सान्दुं सायदों नुदों नोङो नों नुदों नुदोंना नुवाखै नै आमुखाया नुवा उखुन्दै खुनायबादि नुवा बियो दा बायदिबा सानावहाय माने सान्दुं गोसायाव नुवा आरोना दा मानसिया सान्दुंआव मानसि नोंखौ नुगासिनो बेलाय नै नुबाय नुवा जेबो दा बेलासिबासो मोजां नुगोन बियो नैबे दाउजों बे आलु हानायजोंनो संसै फ्राय बानलुखौ हाखावनानै होबायहाय आलुखौ एसे एवफ्रामग्रोखानोसै खारैया फेलेंसिगौमोन बानलुआ ज्रोम जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु देखायनि र' नै इनकुबेटर मेसिन आलदा नाम होनबावो ना मायो आं मिथिला बेखौहाय दाउदैनिफ्राय दाउसा दिहुननाय आरोना आं जे एसे सिगां हांसो देखायदोंमोन ना बैहाय जोंनि ओमफ्राय बे हांसोआ माने बिदै दैबाबो माने बिदै दैयो गयो ओमफ्रायो माने गनाय टाइमावहाय बिदैयानो गोमाबाय थायो बेबायदि टाइप आरोना जा बुरजा जाबायमोन बिदैफ्रा ओमफ्रायो साइडआवहाय माने गनाय साइडआवहाय जे एन्जर खुरजोब्बायना ओमफ्राय बिसोरनो गुदुङाव बोलाङो ना मायो मिन्थिला आरोना ओमफ्रायो दाना उफाय गैया जेबो ओंखायनो बिदैखौहाय हाननानै दोनफैबाय न'आवहाय लाबोनानै दोनफैनानै ओमफ्राय बेखौ न' खाथियावहाय सासे मानसि बानायग्रा दं आरोना थारमाने बेहा बानायनानै बेबायदि बिदैनिफ्राय दाउसा बेबायदि दिहुनबाय थादों आरोना ओमफ्राय ओंखायनो जोंहाबो माने बाबाया बिहावा बेखौहाय बानायहोनानै लाबोदों आरोना ओइलाय सिङाव दाउदैया बेनो र' आं नोंथांमोननो खनसे देखायनि अफ खालामनानै।
बेलाय नै बेबायदि टाइपनि बेलाय माखासे हांसो राजानिखौ माबादों ओमफ्राय खावसेया हांसो पाथिनिखौहाय बेलाय जानुवारि 1 निफ्रायहाय माबादों आरोना बेखौहाय बेयाव सोनानै दोनदों आरो ओमफ्राय दिनै खय तारिख जाखो 2 days-ल'सो जादों 2 days-ल'सो जादों बै हांसो राजानिया 1 month नांगौनो ओमफ्राय बेनिफ्राय बै हांसो पाथि ना मा होनो लकेल हांसो बेना 20 days नांगौ आरो ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम आरोना नायनोसै माबायदि जायो गासिबोथ' ओंखारजोबबाथ' मोजाङानो एसे डाउटबो थादों आङो माने बै हांसो राजानि बिदैखौहाय बै गिदिर गिदिरखौहाय माने एसे माने बेयाव दोननायनि सिगां 5 days-सो जाबायमोन नामाथाय बोखांनानै दोनफैनाया आरो गनायनिफ्राय बेनो आरो उफाय गैया एन्जर बोखो ना दाउखा लांखो मिथिला आरोना बेखायनो बेबायदि खालामनांगौ जाबाय ओमफ्राय बावदोंसो आङो बै दाउदैखौहाय माने नाम्बार्स 1 2 बिदि लिरनानै दोनदों आरोना जाहाथे बेलथायबा मोनथिनायनि थाखाय आरो सानसेयावहाय 4 times बेलथायनानै होनांगौ दहाय खानाय मुला माइ लायनो होननाया लायला आरो दिनै ओंखाम जानोसै दालि गोलैलायबायसो आलु दाउ दहायनि मुला खाजि एकदम गोथाव जादों न'नि फ्रेस खानानै खाजि खालामबाय नालाय टेस्टआ गोथावसिन जादों आरो बाजारनिखौहाय बारा टेस्ट मोनाना हासार होनाय माबानाय 12टा जाबाय थ' लोगोफोर आं जाग्रानोसै दसे थानानै लोगो मोनफिनगोन सेलेखा जादों गय गोरलै जानो हाया आं ओंखायनो बिमाया माबा नायगासिनो इउटुबाव फैला मेन्देलानि दहाय सान्दुंआनो गैयामोन खुवाथारमोन ओमफ्राय नै दासो ओरैबायदि सान्दुं दुंबाय माबायाबो जाखांबाय नै सेस ओरै वाला नै गोसोम जाजोब्बाय गासिबो बियो दैबानाजों जानाय एभ्रि यार दै लोमो दैबाना जाबाथाय गामियाव जोंनानो सिगांसिन हाबग्रोयो आरो नालाय सेस गोसोम जाजोब्बाय ओइ बेसिम लोंखायो आमोखिया केक जादों औ जादों बेलासिलायसै 3टा जाबाय औ नै केस्टारनि दाउ केस्टारनि बोरो दाउआ हैलाय केस्टारनि दाउ It's just 2. Yes नों ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाया मा ओंख्रि जायामोनलाय दालि मैथा फिथा खानोसै आं दायो एसेल'सै बैथिंजाय दङमोन सिगाङावनो फुनानै माबानाय जादों जानाय जादों आरोना दा आं खानानै लाग्रोनोसै सिखाजों नङाबानो हाया गोराथार
गोराथार होमबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै बेलासिबायबो खामानि दंबावो एसे ओमफ्राय नोंथांमोन बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों बेनिफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों